जों आइ पवालि पिकनिक स्पट हिसाबै जों इक' टुरिजिमाव जे मोनसे आपडेट खालामनायनि खोथा सिन्था खालामदोंमोन। आरो दिनै जे मोनसे बेखेवनाय हाबाफारि, बिटिसिनि इएम सानै पानिराम ब्रह्म सार, बेनिफ्राय दिगन्त सार आरो एमसिएलए धिराज, बेनिफ्राय एमसिएलए जोंना नन्द मगर बिथांमोना फैबाय, डिएफअ बिथांमोना फैबाय, पुलिस प्रखाखननिफ्राय बिथांमोना फैनानै दिनैनि जे मोनसे अपेनिं हाबाफारि, गेट आरो बेनिफ्राय सेल्फि पइन्टफोरखौ अपेन खालामनायखौ बिथांमोना अपेन खालामनानै थांबाय, फिथा होनानै थांबाय। जोङो दावबायारि बिथांमोनखौ जोङो मस्ट welcome खालामगोन। मानो होनोबा नैबे जे मोनसे पिकनिक स्पट, बेवहाय बिराद मोजां सिनारि बेवहाय बिथांमोना नुनो मोनगोन। बैग्रिबारि बेवहाय दं, बेनिफ्राय नाव जायो, नाव जावनाय बेवहाय प्रग्राम मोनसे दं। सेल्फि, जोङो दै गेजेराव सेल्फि लानाय माखासे जन जोङो खालामनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जों बेवहाय माखासे फानलाय बायलाय, जेनेबा खमलानो, ओंखामनो बा बेवहाय माखासे जि जोमनि जों दखानफोरखौबो बेवहाय लाबोनाय जादों। थ' एक्सप' हिसाबै जों बेखौबो लाबोनाय जादों, बेखौबो बिथांमोना मोननो हागोन। बे हिसाबैनो पिकनिक जाफैग्रा बिथांमोननि थाखाय जों जायगाखौ एभेलेबेल खालामगोन आरो खोब डिसिप्लिन भाबै बिथांमोना फैगोन, जागोन आरो जोंबो खोब डिसिप्लिन भाबै बिथांमोनखौ जाबादि जोथोन लानांगौ, जोंबो लानानै हरगोन। थिग टाइमा जाहैबाय बेवहाय फुंनि समाव जेसेबां नोङो खयथायाव हाबो, 5था, 6था, 7था, जायखिजाया टाइमाव हाबनो हागोन। खिन्थु बेलासियाव जोङो 6थासिमल' बे जोंनि मोनसे पारमिसन दं। आरो बे पारमिसना जोंनिल' नङा, बिदि नङा, बियो एसअपि, जे एसअपि मोनसे दं। जों बे एसअपिनि जे मोनसे मडेल, जों बे एसअपिखौ फल' खालामगोन। आरो बे फल' खालामनाय हिसाबै जोंनि जे टुरिस्टफोर, पिकनिक जाफैग्राफोर, बिथांमोनाबो बेखौनो फल' खालामनांगोन। माखासे जायगायाव बेबादि जाया नङा जायोबो, मालाबा अभद्र मानसिफोरबो फैयो, मालाबा गाज्रि आखुनि बेबादिबो बायदि बायदि जाथाय जाया नङा जायो। खिन्थु जों होनदों, थांनाय बारावबो बेवहाय जे मोनसे कमिटि दंमोन, बिथांमोना जाबादि डिसिप्लिन भाबै बेखौ सामलायदों। जाला लोंला बायसान्सआव एसे एनै खना खनला जानो हागौ, खिन्थु अपेनलि बेवहाय जेबो बेबादि जानाय नङा, खुनु अपेनलि जानाय नङा। एसअपि मोनसे दं, बे एसअपि मथे बियो जागोन। बेनिफ्राय उइंगार थाबाय, उइंगारा जाहैबाय 300। बेनिफ्राय कारफोर दं, बे 200, बाइकआ 50। औ, बेनिफ्राय आरो ट्रेक्टरफोरबो फैगोन, बिसिनिबो मोनसे फिस दं। 400 हमबायमोन ना जों, 400 खालामबाय बेखौ। थ' बे हिसाबै जागोन। नाइट प्रग्राम दं, दा मोनाबिलि मोनसे नाइट प्रग्राम दं जोंहा, ग्रेन्ड अपेनिं सेरेमनि। थ' बेवहाय जोङो आलासि बा खनग्रा हिसाबै जों लाबोगोन माने करुना राभा बसुमतारी, बे थाबाय। आरो बेजों लोगोसे चाइनिस लकेल सिंगार, बेनिनो चिरां डिस्ट्रिक्टनिनो। आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा रिंकि ब्रह्म आरो सपनजित बसुमतारी आरो प्रिया बसुमतारी आरो लोगोसे जोंहा माखासे डान्स ग्रुप, लकेलनि डान्स ग्रुप बिथांमोना थागोन। आरो बे हिसाबैनो जोङो दा मोनायाव जोङो 6थानिफ्राय जों बे अपेनिं प्रग्रामखौ जोङो खालामनाय जागोन। आरो बारा गोबाव नङा, बे 2 घन्टाल' जागोन। रायजो राजाफोरखौ जों बेखौनो होनगोन, गोदान बोसोराव जिहेथु बयबो रंजानो लुबैयो, बेनिफ्राय जायगा नागिरो बबाव थाङोबा साबसिन जागोन, बबेबा जायगाफ्राव माने इनसेफ, माने सेफटि गैयै बेबादि माने फिल खालामो मानसिफ्रा। थ' नै बेवहाय इनसेफटि बेबादि नङा, बेवहाय माने फुरा जोङो जाबादि सेफटिनि थाखाय जा मेजार लानांगौ, बयबो फैनो हागोन। बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, जाय गोसो जायो बिथांमोना फैनो हागोन। पुलिस प्रखाखनाबो बेवहाय जथेस्थ' जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना दहाय जोंजों दंफायोमोन प्रग्राम बेखेवनायाव आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोननिफ्रायबो जोंजों दंफायोमोन। आरो बे हिसाबैनो जोङो रायजो राजाखौ खावलायगोन, नोंथांमोना ग्रोम ग्रोम फै। जों नोंथांमोननि थाखाय जाखिनि जोङो जायगा प्रभाइड खालामनांगौ, जों बेखौ खालामनानै होगोन। जों जानुवारि लास्ट थारिखसिम बेखौ लानाय जादों। दिनै 13 थारिख डिसेम्बरनि, बेनिफ्राय जानुवारिनि जोबथा थारिखसिम जों बेखौ लानाय जादों।